गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आङो धन्यबाद होबाय। दिनै जोङो हरनि समब्लाबो जोंनि जानो गोनां बिसायख'थि एमएलए इलेक्सन उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो गिदिंगासिनो। दिनै जोङो नुनो मोनदों मोनफ्रोमबो जायगायाव दिनै जोंनि 31 नं सिडली समस्थियावहाय दिनै गोबां दोलै नोगोरै रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होदों। मोनाब्लाबो जों माखासे लिडारफोरखौ नेनानै दिनै रायजो राजाफ्रा माखासे लोगो लालायनायखौ जोङो मोनबोदों। हरनि 12टा 1टा 2टा 3टाब्लाबो जोङो दिनै हेफाजाब आरो मददखौ मोननानै जों जोबोद खुसि। आरो जोंनि जि जानो गोनां सुद्दु बसुमतारी बिथां बे बिथाङा देरहानाया रोखा। आरो जोङो दा नुनो मोनदों आंनि हिसाबाव 3000 भटनि दिनै खेला जागासिनो दङ। दिनै बे 3000 भटनिखौथ' बाद होदो, मथा मथि जोङो दा खामानि मावगासिनो दङ आरो जोङो फिल्डआव नुनो मोनदों मथा मथि जोङो 20,000नि गोजौआव जों प्लास जानायखौ मोनबावगासिनो दङ। दा गतिके बिनि थाखायनो जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम दिनै रावबो जिरायनानै थायाखै। गोबां मानसिफ्रानो दिनै खस्थ' खालामगासिनो दङ, हेफाजाब होलायगासिनो दङ। आरो बेल' नङा, गोबां गामिनि रायजो राजा गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो सिङै जोंजों खामानि मावदों। खिन्थु दिनै जाय इउपिपिएल दोलोनि माखासे मावगिरि आरो माखासे खर्मगिरि बिथांमोना गोबां जायगायाव हाबदों, जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोना थाखा फैसा बिलाइबालाय मा जानो। दिनै बिसिनि माखासे खामानि मावनायफोरखौ दाख्लै एमपि इलेक्सनावनो मिथिखाबाय। जि बुस्थुखौ होनो नागिरदोंमोन बिथांमोना मिसलिया खोथा बुंनानै बाहायदों। आरो जाय बिथांमोना दिनै रायजो राजा महिलाफोरनो दिनै अरुनदयनि खोथा बुंदोंमोन, दिनै अरुनदय गैया। दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा फैसा होनायनि खोथा बुंदोंमोन, बेबो गैया। दिनै बिथांमोना मा खालामगासिनो दङ, सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय ग्रुप बे बिथांमोना फैयोब्ला जोङो बिथांमोना माला गानब्लासो जोङो 10,000 होगोन। मा राजनितिक जाखो बेलाय? मा खामानि मावनाय जादों बेलाय? बेनो जाबायसै गोजोन सान्थि सुक्तिया। जोङो बेखौ माबोरै रायजो राजाफ्रा गनायना लानो? दा गतिके बेनि थाखायनो आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों, जोङो राजनितिक होननाय बुस्थुआ दसे समनि थाखायल'। खिन्थु राजनितिक होननाय बुस्थुखौ जोङो आंगो होननानै सोरनिबा लिडारनि उन जुदि थाबायोब्ला जोंहा बयहाबो गोरोन्थि जागोन। दा बिनि थाखायनो नों गावबा गावनि डिसाइड खालाम। जोङो सोर लिडारखौ जोङो दैथायहरोब्ला जोंहा मोजां जोंनि ओनसोलाव जोंहा सुबिदा फैगोन। सोरबा लिडारजों जोङो गोरिब गुन्द्राफोरखौ जोङो अनसायनो हागोन, बे लिडारखौसो दिनै जोङो सायख'नांगौ। जाय सुद्दु बिथाङा जोंनि बिपिएफ दोलोनि सासे मावथि, सेन्ट्रेलनि बियो सासे भाइस प्रेसिडेन्ट। बिथाङा गोबाव समनिफ्रायनो दिनै ससियेल वार्कार मावबोखानाय। दा बिनि थाखायनो सुद्दु बसुमतारी बिथांखौहाय हेफाजाब आरो मदद होनो थाखाय आरो जोंनिनो फ्रेश केन्डिडेट केन्डिडेट जायाखैमोन। दिनै जोङो बे फ्रेश केन्डिडेटखौ मोननानै जोंनि ओनसोलाव जोंनि 31 नं सिडली समस्थियावहाय दिनै गोबां रायजो राजाफ्रा बाफुदावनायजों समान दिनै बयबो रंजादों। दा बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों, रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै जोंखौ हेफाजाब होखाबाय आरो नांगौनि बांसिन हेफाजाब होगोन होननानै आङो बेखौनो खावलायबाय आरो हेफाजाब आरो मदद होगोन होननानै जोंनि जानो गोनां सुद्दु बसुमतारी बिथांखौ नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगोन होननानै जोंहा मिजिं दङ, आसा दङ।